Salah bebe lagi salah beda syukurun din lang ko batay tumpareng. Be kanjo ko sinda ba kan kan na khobli. Nulai deng sandri bakang malai misalku burina lananai. Nungni psala sakau gede-gede batra bunganai haba khamna labadang. Nungguda salaki. Manunga nungni psala gede ko nijinai paida kistu kharpa pitaimon. Be nukuna haba जाफैनायफायनो चाइनिसफोर बायदि महरासो आंना निग्रु जानो हमबाय दे बेफोरखौ दोनथ'दो हाजोफ्राव फैगासिनो दं बे दा बिहामजो बिखुनजो जानायखौ नोंबो मा साननांगौ दे ओइ नोंखौ दाबो जायाखै नामा हाजिरा मावनाया बिदिजों जायो नामा दा थाब थाङाबा बखिजागोन थ दैबो गांसो गारबाय दैखौनो गिलासे लाबोदो रिगांदों ओइ बिहामजो दै गांदोंनोहाय दै लाबो हामाथ' न' सिङाव हाबसोबाय थाखो हामाथो सानबाय थाखो दैया होदो आया लोंगोन Ayong, gयनि हाग्राखौ बबे मोनसेनिखौ दांगोन? बै बे खाथिनिखौनो दांगोन बिहामजो नोंबो थांफादो साखौ आं दा फुदुंना लांसै थांगोन गाय बुरि